खुलुमबाय। इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम लोगोसे इन्टारनेशनल लैंड कोआलिशन एशियान रिजनल ब्रांचनि मेम्बार अर्गेनाइजेशन नि जानानै नोंथांमोनखौ आरो नोंथांमोननि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ गिबिसिनथाराव आं बावहरग्रोबाय। दिनैनि बे नोंथांमोनजों माखासे खोथाखौ शेयार खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मैया आङो जायगा दाबसेयाव थांदोंमोन। मानोना जायगा दाबसेयावहाय निसिमा आन्चलिकनि मोनसे जायगा दाबसेयाव बेवहाय मोनसे जोंनिसिम कमप्लेन फैदों। माने बेयो जाहैबाय बर' मानसिया ट्राइबेल मानसिया सासे नन ट्राइबेलनो गावनि हाखौ फाननायनि मोनसे प्रब्लेम आंनाव सोंहरदोंमोन। दा बे हिसाबै आङो जिनाखि आयेनावहाय दङ बे खोथाखौहाय बिथांमोननो थांना खोन्थाहैदों, बुजायहैदों। मानोना आसामनि जिनाखि आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 मथे बिनि 164 ए आरो बि क्लसाव ओरैबायदि बुंदों। दा आङो ए खौहाय बुंला, बिआ बुंदों जाहैबाय पेनाल्टी फर ट्रेन्सफार। माने बेवहाय ओरैबायदि बुंदों, जुदि ट्राइबेल मानसिया गावनि हाखौ बेल ब्लकनि हाखौहाय नन ट्राइबेलनो जुदि बियो फानोब्ला 6 मास जेलजों लोगोसे 1950आवनो बियो 1000 जरिमाना होनाङोमोन। दानि समाव जुदि जों नायोब्ला बै समनि 1950 1000 आरो दानि समखौ नायोब्ला जों मिनिमाम 1 लाख जाहैगोन होननानै जों सानो आरो। थिग बेबायदिनो दा 1 लाख थाखाखौ बियो होनांगोन आरो 6 मास जेलखौ जानांगोन। दा बेबायदि आयेन थासेयावबो दिनैहाय जोंनि ट्राइबेलफ्रा गावनि हाखौ गुबुन नन ट्राइबेलनो फाननो आवगायदों आरो गुबुनानो फानबाय जानांगौ। दा बियो जोंनि थाखाय जोबोद खहा। बियो जाहैबाय जोंनि थाखाय दिनैहाय जोङो जे दिनैहाय गावनि हायावनो माइनरिटि जादों, बेफोरनो जाहोना। मानोना जोंनि जेनाखि माखासे जातीय संगठन ट्राइबेल संगठनफ्रा बे आयेनाव थाखानाय बुस्थुफोरखौ, आयेनाव थानाय जेनाखि माखासे क्लजफोर दं, बेफोरखौहाय कुनु जातीय संगठन बा ट्राइबेल संगठना दिनैसिम बेबायदि एवारनेस मोनसे प्रग्राम खालामाखै। जायनि फलावहाय जोंनि रायजो राजाफ्रा, ट्राइबेल रायजो राजाफ्रा गावनि हाखौहाय बियो माने गुबुन नन ट्राइबेलनो फाननायनि जुजा लायो। दा आङो जाय बिथाङा बे हाखौ फाननो नागिरदोंमोन, बेजों आं रायज्लायनायाव बियो ओरैबायदि खोथा बुंबावदों, माने आंनि पिट्रिक सम्पति बेखौ आं जेरावखि आं फाननो हायो होननानै। खोथा राइट, खिन्थु बिनिफ्रायबो देरसिन जोंनिफ्रायबो राइट, जोंनि जेनाखि राइट बिनिफ्रायबो देरसिन मोनसे दं लेन्ड अफ द ल। जिनाखि आयेन दं, आयेननिफ्राय आयेनाव बयबो समान, बहाय उन्दै गिदिर खोथा गैया। दा बे हिसाबै आं बिथांखौ बुजायदों आरो भबिष्यतनाव जेन' सोरबाफोर बेबायदि गावनि बेल ब्लकनि हाखौहाय गुबुन नन ट्राइबेलनो फाननो ओंखारदोंब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायो नैबे चेनेलनि दारै जे नोंथांमोना एटलिस्ट जोंखौहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामखौहाय एसे इनफरमेसन हरला जोङो जोबोद मोजां जागोन, जोंनि थाखाय मोजां जागोन। लोगोसे जोंनिल' नङा, गासैबो ट्राइबेल माहारिनि थाखाय मोजां जागोन। जों आसा खालामो नोंथांमोना बे जोंनि खोथा बुंनायखौहाय गोसोआव लानानै जोंनो जेन बेबायदि सोरबा मावनो थाङोब्ला रिपर्टखौ हरो। मानोना जोंनि मानसिया बे आयेनखौ बारनानैहाय दिनैहाय सोरबा सासे बे मैयानि जेनाखि केस, बेवहाय जुदि जोङो दा डिसि अफिसावहाय कमप्लेन होयोब्ला बिथाङा जेल जागोन, जोंनि मानसियानो जेल जागोन आरो जोंनि मानसियानो 1 लाख जरिमानाखौ होनांगोन। जों बेबायदि लुबैया। बेनिखायनो रावबो जेन दामावथों,
दा बे हिसाबै नोंथांमोननि चेनेलनि दारै आं नैबे खोथाखौ दिनैहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जानानै बेखौ बुंबाय। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनखौहाय माखासे सुबुङा बा जोंनि माखासे दैदेनगिरिया बुंनो नागिरो माने ससियेल मिडियायाव ओंखारबाय थायो होननानै। दा पाब्लिक एवारनेसनि थाखाय पाब्लिकलि ओंखारनानै खामानि मावनायनि माबा बिथांखि दङ नामा? जोङो अलरेडि बेबायदि खेथ्रआवहाय मोनसे थांनाय बोसोरावहाय सिसुबारि होननायावहाय मोनसे सेल्फ डिटारमिनेसन ओमफ्राय डेम'क्रेसिनि सायावहाय मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों सेप्टेम्बर 5 बे टिचार्स डेआवहाय जोङो बेखौ सिसुबारियावहाय मावदों। दा बेवहाय जोङो माने जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामा जोङो एक्सुवेलि जोङो आयेनजोंल' मावो, जों दिनैसिम बेफोरबादि धरना प्रग्राम मावाखै, बन्द'फोरबो होआखै, जोङो खुनु स्ट्राइकबो खालामाखै। खालि जोङो आयेनजोंहाय आयेनाव जि दं जोङो हाइकर्ट, सुप्रिम कर्ट बा थाना बे माबाजोंहाय जोङो खामानिखौ मावो नालाय। ओमफ्राय दा जोङो लासैनो बे एवारनेस प्रग्रामखौ जोंनिफ्राय लानायनि लाहार फाहार लादों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि, लावज्रिपारा, दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।